फैदो जोंहा गांसो आरो गोरलै डाइलग गोरलै नायनायनि नागिरनो। आब'नि। हेलौ लोगोफोर, जोंहाबो सनाफोर, गांसो गोरलै आं गोरलैसो फंनैसो नागिरनो। खोथा बुंनि। नै माने बोरायनानै मा थानाय फंनैसो खोथा एबा हिनजाव गोनां फंब्रैखौनो बुंदो दे। आइजो ओंखारनानै थानाय, जुवान जानानै थानाय फैसा गोनां हौवाफ्रा आइजो ओंखारनाय माने सिख्ला जानाय उन्दै उन्दैखौ हौवाफ्रा मा जाखो? गोसो थोयो, मा फसायो, मोजां मोनो, लाथिं लाथिं बेरायो, फसायो, गोदै गोदै बाथ्राफोरजों मोजां मोनो रावफोरजों फुस्लायो, थाखा फैसा देखायनानै ल' खालामो, बमब्रायो। नंगौ नंगौ। फाग्लादिजों बोरै जानांगौ जाखो? घन्टा मारैथो मिथिजोबखो सेबाय आब'आलाय सेंग्राफोरनि गासै बाहाङाखैनो। हौवाफोरनि गोसोखौलाय? जुवान जानानै थानाय, आइजो ओंखारनानै थानाय, दाद जुरि मोननाय, हिनजाव गोनां हौवाफ्रा बे देरफुनाय आब्लिं आब्लिं सेंग्राफोरनि बाहाङाखौ सेबाय। उफाय गैया, सेना लाजाबाय बेस्राफोर सिख्लाफोरखौ। सेंग्राफ्रा सोरनिबा फिसाय गोनां, जेनेबा फिसा गोनां, नैबेफोरखौनो सेंग्राफ्रा लानानै खारनांगौ गोनां जायो। बिदि जायो। आं हले बिदि मानसिफोरखौहाय खावनि आफादनि मेम्बारसो होनो दै, पार्टिनि मेम्बार नङा खिन्थु। ए खावनि आफादफोरनि मेम्बार होनो आं बिदिखौहाय। सैथो खोथा नंगौना नङा कमेन्ट खालाम सेंग्राफोर। नों गालानि फिसा थाल्ला आं।